आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो दा खोथाया जिहेतु कनफिउजन जाफ्लांनो हागौ रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोन सोंनायखाय नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ फिननांगौ आङो रिप्लाइ होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबता एबा बहाय मोनसे गुरुत्व दं आं बेखौ साना खोथाया स्पष्ट जे दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्ताधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ थांनाय एमपि इलेक्सनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाहा मानगेरा जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाया जों दैथायहरनो हादों बेवहाय निस्सय इउपिपिएलनि पार्टिनि भटल' नङा खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों दा बेनो प्रमान खालामो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आफा रायजो राजा गासिबो जाथि जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जे मोनो बेनो थांनाय बारनि प्रमान दानि जि अबस्था फैगौ बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो दा गतिके आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बरन्सो दिनैनि जि सिनारि बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों